खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं सि खोमसि ब्रह्मआ। दिनैनि गाहाय रादाबाव दङ दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय तुलसिबिल गेवलां गेलेग्रा फोथाराव इउपिपिएलनि दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै गोबां पार्टिनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। अब्ला फै खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। खौरां बुथुमगिरि गसाइगावनिफ्राय बिश्व बसुमतारी। इउपिपिएल हान्जानि गिदिरथार सुबुं मेल मोनसे खुंनाय जायो आरो बेवहाय रोजा रोजा गुबुन गुबुन हारि धोरोमनि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो जथेस्थ थुलुंगानाय मोन्दों। बे रोजा रोजा सुबुंनि बाहागो लानायानो इउपिपिएल हान्जाया जे रायजोनि थाखाय मोजां मावगासिनो दङ बिनि फोरमानखौ दिन्थियो आरो बिनि थाखायनो जों थुलुंगाखांनाय मोन्दों जे बिथांमोना जे जोंनि सायाव फोथायनाय जोंनि सायाव बिथांमोननि जि आस्था बेखौ लाखिदों आरो जोंनो जि अननाय होदों बिनि थाखायनो जोङो आरोबाव थुलुंगाखांनाय मोन्दों जे जोंनि जि थांखि बड'लेण्ड ओनसोलाव अरायसम गोजोन गायसननाय अरायसम रैखाथिखौ बयनोबो होनो हानाय आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि खालामनानै ओनसोलखौ गासैबो बिथिंनिफ्राय जौगाहोनाय बे हाबाफारियाव जों आरोबाव गोख्रोङै खामानिखौ मावलांबावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे बे गासैबो रायजो राजाफोरखौ जों इउपिपिएल दोलोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। लकसभा बिसायख'थिनि थाखाय जोंनि जि प्रिपारेसन बियो कमप्लिट जानानै दङ। बेवहाय जोङो गोनो गोथो गैया। जोङो बावैसो जोंनि बिजाथिखौबो जोंनि कोर कमिटि मिटिं जानायनि उनाव फोसावगोन आरो जिखिनि क'क्राझार लकसभा बा दरं उदालगुरि लकसभा मोननैयावबो जोंनि जि केम्पेइन बेयो स्ट्रङै सोलिगासिनो दङ। बे हिसाबै एबार क'क्राझाराव जोंनि बिसायख'थियाव देरहानाया जोबोद गोरलै। बेवहाय जेबो गोब्राब थासारि गैया। दा नंखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे खेबसे भट होनानै मोनसे सोलायनायखौ लाबोनो हाबाय। दा बेनिखायनो फिन जोंनि लकसभानि बिजाथिखौ जाहाथे बयबो देरहाहोनो थाखाय रोजा रोजा भट होनानै आरो भारतआव मोनसे गोख्रों सरकार दानायाव बयबो मदद होयो बेखौनो आं बयनिसिमबो खावलायो। बेबायदि जेबो थासारि गैया दायो। इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जि सरकार सोलिगासिनो दङ बेवहाय खुनु मोनसे दोलोनि जेबो प्रभाब बेवहाय गैया जों नुनो मोनाखै आरो बिपिएफ हान्जानिथ' रोजा रोजा सुबुंफ्रा सानफ्रोमबो जइन खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो फैबाय थानाय जि लकसभा बिसायख'थि बियो जोंनि थाखाय जोबोद गोरलै जागोन आरो गोबां भटआव जोंनि बिजाथिया देरहालांगोन। बिथांनि जे आगोलनि थासारिया गैला। बै समाव रायजो राजाफ्रा बर'खौ गाज्रि मोननानै बर'नि सायाव खुद्रिनाय दङमोन। बिनिखायनो बिथांनो भट होदोंमोन। नाथाय दायो बेबायदि गैला आरो खेबनै एमपि जानानै बिथाङा खुनु मोनसे खामानि मावाखै। रायजो राजाया बिदिन्थि होनो हानाय बबेबा मोनसे लामा बबेबा मोनसे दालां बबेबा मोनसे स्कुल लुना होनाय बेबायदि जेबो बिदिन्थि गैया। दा बेनिखायनो गुबुन हारिनि रायजो राजाफोर जाय बिथांमोननो भट होदोंमोन बिथांनो बे रायजो राजाफ्रा बिथांजों गैला। ओंखायनो बिथाङा जेसेबां जि बुङा मानो नैबे बिसायख'थियाव बिथाङा खुनु कन्टेस्टआवनो फैनाय नङा। আমার মাজত উপস্থিত আছে আনোয়ার হক সরকার আনোয়ার হক সরকার আমার মাজত আনোয়ারে অপরতলা জনগণ অনুরোধ জানাচ্ছি। আমার মাজত উপস্থিত আছে অনুরোধ জানাচ্ছি। আমার মাজত উপস্থিত আছে রঞ্জন দাসক এখন আরনের অন্তর্গত জনগণ জানাইছি। আমার মাঝে উপস্থিত আছে সর্বপ্রথমে আমার বিটিআর অঞ্চলত বিভিন্ন সময়ত বিভিন্ন ধরনের কিবাকিবি ধন্যবাদ তোমাৰ আশাফুল ডাঙৰীয়ালৈ আৰু তেখেতক এখন আৰনেৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ জনাইছো। আমার মাজত মঞ্চে উপস্থিত আছেন তাই আমি একটাই বলবো
আমি যেহেতু এখানে বলতে গেলে পাড়ার ওকে